जों अमहाय के स्राय स्राय के जों गनि मानाय गाय बो बरो बो फैमिली नक नां बो फैमिली वाक नां बो फैमिली टक नां बो फैमिली राबार बागान नां राबार चारा नां अमहाय के बो आरो जों श्री नासिबि थांमानाय गाव सभाव अमहाय के गनि थांमानाय बो बरो वाय के फेसिलिटी माखा बो बरो मानियाखौ आरो जों गावन खायनाय जे मायनो दरि मानाय अमहाय बे फैमिली रेजिस्टार खालायदि फैमिली रेजिस्टार खायना थाखाय मात्र 20 टाका नांगौ अमहाय के खालायदि जायखौ फैमिली अब फानि बेपारा थांनाया नांगौ मानि कक गानखा अबसे बुरिनि प्रिना इसे साप्लाय थायो प्रेस मिट खालामनानै अबनो फाइनाल 16 तारिखो जों हुमुलुंगो रादापुर थानानो जों डेपुटेशन निनाय ओ डेपुटेशननि मूल कारणखा जुलाई नि 5 तारिखनि हरनि 3टाव प्रदीप देबबर्मानो आइटिगो थांगै सिकक हाइगै रमै थानाव दनिमानि अब उंमाया बिना एफआईआर बिना बिचारे बा एप्रुव छाड़ा अब हाइगै रमानि जों कोनो दिन मानि गोसिना हाइमानिया खोनागासिनो 17 तारिख उटति सानाय 17 तारिख उटति सानाय जों 16 तारिख निखा 16 तारिख जों आइदाब्ले तिर बरफ बांगानि नांनाय नौनि और डिविजन सदर डिविजन आइदाब्ले टी ठीक जों कमिटी खायमायाखौ आं बारबार कमिटी खाना मिलाय साल साजा नंगर फाइब्रबो खाना साजा बाबुको सानाय नंगर कमिटी खानाय इमिडिएटली नर डेट उइनै जों कमिटी खानाय कमिटी खावसे आरो खुमुलु थानानै आबिया कमिटी खायानि सिगाङाव नंनि सदर नर्थनि डिविजनाव बुरिराव गोसोत बाङै नखरमान अमहायके नखरनि खुमुलुनो जों काफिदारिमान काफिदारि मेया जों आबसि फामान खुनु बिरनाय अमहायके जों अनेक भक्त बुगिखा अब तिनि साजाया आगि अमहायके रंजाखा साल गोथां उग्रपन्थी हिनै अगै बोथार जागमार एवं बिना कारणे बिना शर्ते अमहायके बिना एप्रुव सारा अमहायके रममार तिनि रमै जों जुदि खुबि मनगै दंखा प्रदीप देबबर्मानो रमै दिलांदाखा 17 तारिख कुदो गानाफो जों आबनि प्रतिबाद खालाया आबैया जों जदि परनो अमहायके जदि सुजुग लिउ दंखाय कोनो थाइसे कक्साया खोना हंगाखै तेब नरमै थानाय आरो सुदु प्रदीप देबबर्मानि उकलंगो ताय 5-6 जनानि बुमुन खिगलायजा 5-6 जनानो रमनानि किछु बेपाय जानि थानाय ए 5-6 जनानो जाहाथे रममाया उनानि एवं प्रदीप देबबर्मानो बिना शर्ते फियकनानि जों आवश्यक साइटोबि मा थांनाय जाय 16 तारिखआव खाजोन मा पाते दाखौ बहुतम नंगरनि आइपिएफनि जारा डिविजननि लिडार्स नरना कयनाय जाहाथे सिनि बुरिरक न तुइदुलै गाड़ी भाड़ा जोंखौ फानगरान गोरै आगर नंगरनि लिडार्स गाड़ी भाड़ा आगर हरैनाय बुरिरक किसा 16 तारिखआव 10 पोसाकनानि क्लायनाय नरर हजाबायदि बारा कक सालिया मुसुर नंसिदों हामबाय जतन खुलुमबाय।